खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं लिसा नार्जारी बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मुलुगनां आइजो सान फालिदों। मुलुगनि गुबुन गुबुन जायगाफोराव फालिनाय बायदिनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि ओमेन सेल आईसीसी CWS आरो BUEA नि बानजायनायाव दिनै मुलुगनां आइजो सानखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि नीलेश्वर ब्रह्म अडिटोरियामनि नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै मुलुगनां आइजो सानखौ गाजा गोमजायै फालिदों। बे हाबाफारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रदीप कुमार पात्र, भुटाननि बेउरि ओमेन्स ग्रुप मासिगिरि खर्मा वांमो, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि प्रफेसर डक्टर इन्दिरा बर', UPPL नि राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी, प्रफेसर डक्टर समिस्त्रा ब्रह्मकर आरो माखासे आइजोफोरा बाहागो लादों। बियो जोंनि माने मा होननानै बुंगोन जों स्ट्रागल खालामै फैनानै जोङो दिनैहाय बे माने मुलुगनां आइजो सानखौ जों फालिनो हानाय जाहैदों आरो बे मुलुगनां आइजो साननि जि फालिथाय बे आइजोफोरनि गोहोसारनायनि, आइजोफोरनि जौगासारनायनि, आइजोफोरनि देरहासारनायनि मोनसे जोंनि स्पेसियेलि जर'खायै जोंनि आइजोफोरनि सान आरो बे आइजोफोरनि साना जोंनि साफ्रोमबो आइजो दिनै मुलुगाव माने सुख जानाय नासय जानाय गासैबो आइजोफोरा जाहाथे माने उदां मोननो हायो गावनि खामानि मावनायनि गेजेरजों। माने आइजोफोरनियावहाय जोंनाव गोहो दंखायो, खामानि मावनो हानायनि गोहोआ दंखायो आरो बे खामानि मावनो हानायनि गोहोखौ जोङो उदाङै माने हौवा गाहाय समाजनिफ्राय उदाङै मोननो हायोब्लानो आइजोआबो जोङो माने जों मावनो हायै खामानि जेबो गैया आरो बे खामानिखौ जों जुदि मोजाङै आब्रुथियै जों मावलांनो हायोब्लानो जों साफ्रोमबो आइजोआनो जों जाफुंसारनो हागोन आरो बेबायदि मेसेजखौनो आं दिनै बे मुलुगनां आइजो साननि गेजेरजों हरनो लुबैयो जे साफ्रोमबो आइजोआनो जाफुंसारथों, साफ्रोमनिबो जि गोसो मोन्दांथि बे गोसो मोन्दांथिजों खामानि मावनो बयबो आवगायबोनो हाथों, साफ्रोमबो आइजोआनो गोरा गोख्रों महरै माने बाहागो लाफैनो हाथों जेरावबो जेरैबो आरो बे मुलुग संसारखौ मोजाङै मोजां दाफुंनायाव साफ्रोमबो आइजोआनो आरो गोख्रोङै बाहागो लानायखौनो आङो बुंहरनो लुबैयो। नोंथांनि मोनदांथियाव आथिखालाव आइजोफोरनि समाज दानाय बा हादर दानाय माबायदि रल लागासिनो? आइजो माहारिया माने दहाय जोंना माने इन'ग्रेसन सेसनाव सारा जोंनि भाइस चेन्सेलरा मोनसे खोथा बुंलांदों जे आइजोफ्राबो नंगौ दाय मावो, हौवाफ्राल' मावा। नंगौ जोंनि आइजोफोरनियावबो माने दाय मावग्रा माखासे आइजोफोर दङ, बिदि होननानै गासैबो आइजोआनो जे दाय मावो एबा गाज्रि बेखौ जों बुंनो हाया। दा मोजां आरो गाज्रि बे थाखागोनानो आरो बे मोजां आरो गाज्रिनि गेजेरावबो जोङो मा खालामनांगोन, जोङो जायफोर आइजोफ्रा माने मा बियो माने मोजां खामानि मावनो हायो बे मोजां खामानि मावनो हानायखौ गावनि मावनायनि गेजेरजों खिन्थालांनांगोन जे जों समाजखौ माबोरैहाय मोजां खालामनो हायो बा जों सोलोंथाइ बिथिङाव जों माबोरैहाय जौगासारनो हायो। दिनै जों नुनो मोनो जे सोलोंथाइ गैयाब्ला बे मुलुगाव माने जाफुंसारनायनि जेबो माने माबायानो गैला, लामायानो गैला आरो बेबायदि लामा गैयियाव जों साफ्रोमबो मोजाङै मोजां सोलोंथाइ लानो थाखाय जों गावबा गाव न' बांखौ मोजाङै मोजां जोङो माने आब्रुथियै जोङो माने फोजौखांनो फेदेरखांनो जों साफ्रोमबो आइजोआनो नाजानांगोन। मानो होनबा न'खर बेंनायाव गुबैयै माने बिमा बिफा मोननैहाबो रल थायोब्लाबो बांसिनै जोंनि बिमा हारिया, आइजो हारिया बांसिनै रल दङ, बिफाव दङ आरो बे बिफावखौ जों साफ्रोमबो आइजोआनो मोजाङै मोजां मावफुंनानै गावनि इयुन जोलैखौ, गथ' गथायखौ मोजां खालामब्लानो बे मुलुग संसारा माने उन समावहाय मोजां जागोन होननानै आं मिजिंथियो। गोजोन्थों। আমাৰ ইউনিভাৰ্চিটিৰ উইমেন চেল, তাৰপিছত উইমেন ষ্টাডি চেণ্টাৰ আৰু ICC তিনিওটা চেণ্টাৰে লগ লাগি আজি উইমেন্স ডে আমি চেলিব্ৰেট কৰি আছোঁ, উইচ ইজ 8 মাৰ্চ। দিছ ইজ আ ডে ৱেন উই চেলিব্ৰেট দ্য ইণ্টাৰনেশ্যনেল উইমেন্স ডে। সেইটো কাৰণে আমি আজি মানে দুদিনীয়া একচুৱেলি প্ৰগ্ৰেম। যোৱাকালি 7 তাৰিখে আমাৰ এটা ইণ্টাৰনেল প্ৰগ্ৰেম আছিলে য'ত আমি উইমেনৰ কাৰণে ক্ৰিকেট মেটচ ৰাখিছিলোঁ আৰু ফৰ অল দ্য ষ্টুডেণ্টছ irrespective of gender we had a dance competition and it was arranged in a very befitting manner yesterday, and today we are having the formal occasion wherein we have invited guests from Guwahati. She is Anuradha Sharma Pujari, and we also have a guest from Bhutan. She is a woman entrepreneur. Aru aji ei formal occasion to ami patisu and to celebrate the spirit of womanhood আৰু যাতে আমি আজি এই দিনটো ইমান ছিগনিফিকেণ্ট, ইণ্টাৰনেশ্যনেলি এই দিনটো চবেই চেলিব্ৰেট কৰে। চ' আমাৰ ইউনিভাৰ্চিটিটো এইটো দিনটো আমি চেলিব্ৰেট কৰি উই ৱান্ট টু স্প্ৰেড দ্য মেছেজ অফ দ্য ষ্ট্ৰেংথ এণ্ড দ্য এনথুজিয়াজম এণ্ড দ্য চলিডাৰিটি অফ বিং উইমেন।
থেংক ইউ এটা অধিক সূচনা বাজাজ বাইক কিনিবলৈ আগ্ৰহীসকলৰ বাবে ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত অৱস্থিত ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে 6 মাৰ্চৰ পৰা 12 মাৰ্চলৈ মেগা লোন আৰু এক্সচেঞ্জ মেলা আগবঢ়াইছে ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ গ্ৰাহকসকলে কম ডাউন পেমেণ্ট পৰিশোধ কৰি বাজাজ বাইকৰ সুবিধা ল'ব পাৰে আপুনি কোকৰাঝাৰ চহৰত ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্ব'ৰুম লগতে কাৰিগাঁও উৎসৱ বিপণী আৰু দতমা উৎসৱ বিপণী আৰু ভোটগাঁৱৰ উৎসৱ বিপণী শাখা কোঠালৈ যাব পাৰে বাজাজৰ বাইক উৎসাহীসকলে তেওঁলোকৰ বাইক আৰোহীসকলৰ বাবে এটা বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ লাভ কৰিছে দুটা হেলমেট মুক্ত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী বাইক গ্ৰাহক বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ আৰু বিনিময় অফাৰৰ সৈতে আন এটা ভাল বিকল্প হ'ল আপুনি 500 টকা পৰিশোধ কৰি ইচ্ছামতে বাজাজ বাইক এখন কিনিব পাৰে আৰু 5% হ্ৰাস কৰিব পাৰে আপুনি 6000399187 অধিক জানিবলৈ 8822018193 নম্বৰত ফোন কৰিব পাৰে